जोंनाथ' बिदि साबिसनि खोथा गैया थारमाने जोंहा दावलिगुरि सक्ति केन्द्र ओनसोलनि सिङाव थानाय जा सक्ति केन्द्रआ मोननै दं अन्थाइ गोलाव मोनसे आरो दावलिगुरि मोनसे दा बेनिफ्राय गासै दिनैहाय 135 न'खरा दिनैहाय आंजों फेमिलिया जोनोम माबा जइन जाफैबाय आरोखि गासै टटेल न'खरनिफ्राय साफा फैदों फैनानै बिथांमोना दिनै जइन लाफैबाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों बिथांमोना आंखौ दिनै मदद होनानै फैबाय आसा खालामदों नेक्स्टआव बिथांमोना फिन सोरनिबा बुजायनायाव गुबुनाव थांफिननाय नङा बिथांमोना दा गावसोर गोसो जानानै फैदों आंखौ मदद होनो होननानै बनरगाव समस्ति हिसाबै देरहाहोथारनायनि सार्थआव बिथांमोना आंजों दिनैहाय जइन जाफैबाय बिनि थाखाय आं बिथांमोनखौ जोबोद गोजोननाय मोन्दों आरोखि खोनानो मोन्दों नोंथांनि दोलोआथ' बयबो गेलेगोन बाथ' मोनफ्रोमबो पार्टियानो गेलेगोन दाथ' नों गोदान पार्टिबो ओंखारबाय अल्टारनेटिभ पार्टि बिथांमोनाबो हयथ' गेलेनो सुबिदा लागोन तृणमूल कंग्रेसआबो गेलेगोन कंग्रेसआबो गेलेगोन इउडिएफआबो गेलेनो हागौ बेजों आंहा जेबो गेलेथों जेबो नङा बेसोर जेबो फेक्टर नङा आंनि थाखाय ओमफ्राय एबारबो देरहागोन ना 100% दिनैनि दिनाव आङो इलेक्सन गेलेयोबा 8,000नि बारा भट मोननानै आं देरहायो आरो बे 8,000आथ' गिदिंनानै थांफिननायनि खोथा गैया आङो देरहानाया एकदम 100% खाथाम बनरगाव समस्तियाव इउपिपिएलआ एसे नोंथांमोनखौ एसे माबा खालामगोन नामा ना इउपिपिएलआथ' दा बिदि इसिबां बर' गामियाव स्ट्रं नंथ'वा आं बिथांमोननि एक्टिभिटिसखौ दिनैबो नुथ'वाखै ओंखायनो जोङो दा इउपिपिएलखौ आंहाबो बारा सिन्था खालामनांगौ गैया बिथांमोना सरकारआव थादोंब्लाबो बिसिबांखौ आं गिया मानो होनोब्ला आङो देरहानाया खाथांखा दा नंगौ खोथाया सैथो इउपिपिएलआ दा बनरगाव समस्ति सेकेन्डआव दं बिपिएफआ थार्ड पजिसनाव दं आरो दा लासै लासै फैयै दा आङो गोबां जइन खालामबाय दा आङो सेथि थाखोआव आङो बनरगाव समस्ति हिसाबै दङ आरोखि बिजेपिआ जागायजेननायनिफ्राय नोंथांखौ गोबां दोलोआव नोंथाङा हाबहोगासिनो दङ जयनिंजों नोंथाङा गोबां खामानि जागायजेनगासिनो दं आरो बिनि नेक्स्टआव मा जयनिं दंबावो नामा निश्चय सारा दाबो 2-2,500 जयनिं दं आं लाथ'वाखै आं दिनै दा बेखौ लाग्रोबाय ओमफ्राय लागाथार जालांबाय थागोन लागोन मानो होनब्ला फैबावनांगौ गोबां दं दा नोङो बर'आनो होन गुबुन हारियानो होन दिनैनि दिनाव आंजों बर'आ 40% बा 35% अलरेडि फैखाबाय ओंखायनो आंहा गिनांगौ जेबो जोंनि पार्टियाथ' बयबो थानांगौ नेसनेल पार्टियाव बयबो थाबनांगौसो बर'आनो होन कंग्रेसआनो बिजेपिआनो माने नेसनेल पार्टियाव थानांगौसो जोंनि मानसिया थाब्लादि गेलेबादि देरहागोन बे नङा मोनफ्रोमबो दोलोआव जों थानो रोंनांगोन नङाबा जों मा जायो जों गोदो बिराद खस्थ' मोनबोनाय मानसि अलखर समाव जों माबाफोर बिफद जायोबा पार्टिया आलादा जाबानो बिखायाथ' थैयाथ' नाफामनिनो ना बिथांमोना हयथ' अलखर समाव मारैबाफोर सरकार फैबा बुंथा हायोना नंगौना नङा आरो गेलेफैथों बर'आनो गेलेगोनबाथ' रावबो गेलेनो मोना बनरगाव समस्तियाव जितु बे एसटि सिट हिसाबै बिसोर बर'खौनो होखागोन केन्डिडेटआ थानांगौ नेसनेल पार्टियाबो खिन्थु जेबो खहा जाया बिसोर होब्लाबो गोबां दोलो हाबाय बेफोरो मेक्सिमाम बबे दोलोनिफ्राय फैनाय आंनावथ' गुबुन गुबुन दोलोनियानो हाबदों दा कंग्रेसनिबो दं आवगायाव जिएसपि बानायनायफोर दं फुराना बिपिएफफोर दं माखासे आरो इउपिपिएलआबो बिथांमोना फैदों आंजों गावसोरनो गोसो जानानै फैदों एसे बे हिसाबै आं बिथांमोनखौ बरायनानै लाबाय फैयोबाथ' उफाय लानांगोन ना आंखौ मोजां मोननानै जुदि फैथारबायब्ला बिजेपिखौ मोजां मोननानै आं बेखौथ' आंहा दायित्थ' दं कर्तब्य दं आंहा बेखौ लाखिनायनि बेखिनियानोसै बिजेपिआथ' दहायबो नोंथांमोनाथ' खोनादों जोंहा सिएम सारा बुंदों जोंहा परिकल्पना गैया दानायनि जायखिजाया जों लकेल पार्टिखौ लानानैनो दागोन होननानै बिथाङा बुंदों दिनैसिम बिदियाव दंथ'यो आरोखि उनाव मा जायो बेखौ आं बुंथ'नो हाया हाइकमान्डनि खोथासो जाहैबाय